Sari kaham chini media partner sono jeng tini madai blok committee ni party official asulai kaisa saklai mung jeng nukhamia di pramothani kaisa wings di ISF borok khana eba 12 tarik February 2024 ni salo je strike dakungmani bond dakungmani road blockade tai railway blockade je khainan chamani amno somorthon khai jeng khana bormura hatai kotoro जों बो चिनि तिब्रा मथा मानदै ब्लक कमिटि निंगै TWF तंनाय YTF तंनाय जों आरो थाङै जत्तन कुथुमबाय जों बो आमनो बननो सक्सेस खायनाय बागै सालाय पेलिजा हायनि बागै जों दाबो जों साइमाखा जोंनो आरो 8टा जागा जों कासुनाय उनकुटी खोवाई नर्थ त्रिपुरा दलाई वेस्ट त्रिपुरा सिपाइजला गुमदिताय साउथ त्रिपुरा o jago jaini jaja ngoni district ni जों कासुलायनाय o bonno जों success खायनाय बागै ताइसामो जों चिनि जे डिमान्ड कक बरक न सुइतिनि जों जे रोमान स्क्रिप्ट एबा इंराजि स्क्रिप्ट सानतमोन आमनो बरक जस्ट काबनो जोंनो मारनाय बसर कलगमा तियै बिसि कलगमा 17-18 बसर काइटंखा जों सैमा अपशनल तंग ताकलाय ताङै अपशन माया आमनो जों आमनि ति केबेंगै जों bonno गोख्राय दङ अमो जों जे सक्सेस यासाक जोंनो गसि यासाक त्रिपुरा गभर्नमेन्ट जोंनो गसि यासाक जों अमनो बन खालायथानाय अमो इनडिफिनिट बन खालायजाखा अमो समय सीमा करै जोंनो जेदिन गसिनाय आदिनो जों रसायना हानाय हिनि जों कक तुनमाखा TISF नि न्यूज चैनल तै फायदि हामनो तेबो डिटेल्स काय सायखनारो चिनि त्रिपुरा मतिना दं बरंगना जमु देबो रहिनो हमबाय मिडिया पर्सन नो जों मेबं नन्दं मिडिया रक साइमनो त्रिपुरा हास्तेबो सिनि इनिजस बरक जों आगिन सिमिं सिनि आन्दोलन दंमोन स्टुडेन्ट विं थुं सिनि पलिटिकल विं थुं जे त्रिपुरा हास्तेबो सिनि कक बरक न जों नुमान स्क्रिप्ट बाय जेनायमनि अमो दाबुक बिनि एफे अंको पि गथां सकिया अ जगावो विभिन्न दखन बरक बंग जे चॉइस उन चॉइस बेके बरकनि स्क्रिप्ट दो किबा ककनो बरक सियो एग्जाम सियो चिन त्रिपुरा हास्तेबो खाय जों अ जगावो पद्र सरकार हनिबा कमिसन गाय खाखिया 2004 बिनि जे आसल बिनि जे रिजल्ट नि बहाय जों खाखरालिया अरबो जों सायमाखा जे ओवरऑल 90% above बरक सॉरी 70% above बरक जे रोमान स्क्रिप्ट नो चॉइस खाय हनै स्टुडेन्ट बिसिंगो कर्मचारी बिसिंगो साजाका अमन पर बहायनो दाबो रोमान स्क्रिप्ट नो अमनो गवर्नमेन्ट नि कायसा नि को तामाने बनो गवर्नमेन्ट नि कायसा सिमुं नो बरक दाबो अमनो खाया दाबो जों अमन बायनो TISF नि बिसिंगो दाबो सिनि कक नो रोमान स्क्रिप्ट बाय खायनि मायसा पन्त जों दाबो आन्दोलन खालायनाय अमो सिनि लेजिटिमेट सिनि बरकनि मानथाय अमन तै जों खोना हाते कतराव जों कासुनाय जे सिनियाव आन्दोलन सक्सेस पन्त जों अमन तै जों तै जों गतै फिरगलिया जों तैयो रसालिया तै बाजार हाति रगले बबाहाय जतन बन्द नंनाय स्कुल बन्द नाय तेबो साख्लायनाय सिनि जे कासुतिनिबो जों आमनो चिन कासुमाव खबिया जेमन एम्बुलेंस माइसा जोंनि होटेल काइलाबारि गारि दूध गारि गोथै गारि आमरो हाय पत्र दङ जों आम गाइडलाइन जों साख्लायफिउनाय आमरो जों खबिया गोथै कालबारि एम्बुलेंस निनि दूध गारि होटेल बिथि दुकान हस्पिटाल आमरो बागै जों कुनु जों बद्द खाया लोकरगले बसुक फैनाय लोगो आमो अनकाउंटेबल जों खाइब्रम ब्रुनो जों 6-7,000 जों मानो तागले जों ते मानाय तेके अमो स्टूडेंट चिनि चरायरनि भविष्यनि तै खेला जे खालाय दंमानि आमनो मुथाना का चिन पेरेंट्स पार्टी जतन फाइनाय आंखा खाय जतनि बुसाबुतै एबा फायुं दारा जतन परि दंनाय रगनि पेरेंट्स श्योर फाइनाय तेके अमो सुदु चिन आन्दोलनया सुदु TISF नि आन्दोलनया अमो आन्दोलन जत मा फाने आन्दोलन जत बुसाबुतैनि आन्दोलन वेस्ट डिस्ट्रिक्ट को बजा कासु जंनाय जों अमो हाताय कतर एबा बरमुरा कासुलायनाय